I would like to call youths from 13 years to 30 years. आं बे समाव 13 बोसोरनिफ्राय लानानै 30 बोसोरसिमनि लाइमोनफोरखौ बेयाव फैनो खावलायदों. As I have discussed yesterday, जों मैया जेरै सोलोंदों सानज्लायदों in the message, जोंनि जे सारमोनाव जों मैया सानज्लायदों that we will bring one soul जोङो सासे गोमानाय before centenary. सेन्टिनारिनि सिगां 100 बोसोर जानायनि सिगां सासे And I would like to invite the choir to sing along with me. This is very. आङो कयारखौ खावलायदों आंजों लोगोसे खनफानो थाखाय. Youth, please come out. अन्नानै 13 बोसोरनिफ्राय 30 बोसोरसिमनि जेसेबां लाइमोनफोर बेयाव दङ अन्नानै सिगाङाव फै. Let us hold our hands. Let us join our hands. जोङो आखाइ हमलायनि to move forward in winning souls. आत्मा बोखांनायाव आवगायलांनो जों आखाइ हमलायनि. Choir will help me. कयारफ्रा आंखौ मदद होगोन. गासैबो लाइमोनफोर जायफोरा 13 बोसोरनिफ्राय दङ 30 बोसोरसिम बयखौबो बे सिगाङाव फैनो खावलायबाय. आङो बे मेथाइखौ खनसे फरायना होनि. जिसुआनो आंनि गाहाम लावखार आंखौ नागारनाय नङा आंनि मुं लानाय लेंहरबाय लानानै दुखुनि समाव नागारनाय नङा लानानै थांगोन. आरो बे मेथाइनि उनाव बे जोंनि फिसाफोरनि थाखाय बिसेस आरज दंखायो. बे आरजखौबो बे मेथाइनि उनावनो खालामफैगोन. बेखायनो अननानै फिसाफ्रा बेयाव जे फैबाय नोंसोर थांफिननो नाङा. नोंसोरनि थाखाय स्पेशल आरज दङ. गासैबो लाइमोनफ्रा अननानै ओरै सारिगिदिं फै. बेसोरबो नै फैदे फै जायगा दङ नै बे जायगाखौ फिल खालामफै.
अन्नानै गासैबो फै अनजाग्राफोर जोंनि फिसाफोर Okay, as we sing, let us pray in our heart that we will bring minimum one source. अन्नानै बयबो आखाइ खबनो He will bless me. Let us pray that He will bless me. The psalmist said, I will lift up my eyes unto the hills. From whence cometh my help? My help comes from the Lord, which made heaven and earth. Let us all look to the Lord in prayer. We will pray mass spoken prayer. Let's pray. Mass spoken prayer. Heavenly Father, Hallelujah, hallelujah, बेमार जानाय समाव सैनाय समाव गोग्लैनाय समाव राहा गैयि जानाय समाव लामा दिन्थिग्रा राहा होग्रा आरो जोंखौहाय दैदेनग्रा give them the burden and responsibility so that they can win this nation be a nation of your faith.
साफ्रोम As you continue to pray, close your eyes. As you continue to pray, बिबाय थानायाव जोङो मेगन मोनसेनानै बिबाय थानि if you're willing to win minimum 1 soul before centenary, नोङो सेन्टिनारिनि सिगां 100 बोसोर जानायनि सिगां सासे गोमानाय आत्माखौ लाबोनो इच्छा दङब्ला नोंसोर raise your hands. आखाइ दिखा जायफ्रा आङो सासे गोमानाय आत्मा लाबोगोन होननानै गोसो जादों बेयाव सफैनाय लाइमोनफ्रा अननानै आखाइ दिखां If you're willing to bring 1 soul in 3 years, नोङो बोसोरथामाव सासे गोमानाय आत्मा लाबोनो इच्छा जादोंब्ला raise your hands. अननानै आखाइ दिखां We'll pray for you. नोंसोरनिफ्रायनो जों आर'ज खालामगोन We thank you, Lord, जोङो नोंखौ हामबाय आफा for your loving kindness, नोंनि अननायनि थाखाय for the truth, नोंनि सैथोथिनि थाखाय for the light that you have given to us. नोंनि जोंनो जिउ होनायनि थाखाय Let the non-believers जायफ्रा नोंखौ मोनाखै know the truth बिसोरो नोंनि सैथोखौ मोनथियो and come forward, आरो जाहाथे बिसोर नोंनियाव फैनो हायो saving knowledge of Christ. नोंनि बासायनो हानाय आखाइ You may keep your hands down. नोंसोरनि आखाइखौ दोननो हासिगोन If you accepted the Lord this morning, नोङो जिसुखौ बे फुङाव फुंनि मुगायाव नाजावदोंब्ला if you trusted the Lord that He is your Savior, नोङो बिनियाव फोथायदोंब्ला नोंखौ बियो बासायनो हानाय please raise your hand. अननानै आखाइ दिखां जिसु ख्रिस्ट'आ नोंनि जिउखौ बासायनो हाग्रा God is watching. इसोरा नोंखौ नाहरदों God sees your heart. नोंनि गोसोखौ इसोरा नुयो You will not look your outer appearance, नोंनि सा साज्रांखौ बियो नाया but you will look your heart. नाथाय नोंनि गोसोखौसो बियो नायो Heavenly Father, अनसुला इसोर we thank you for these souls. जोङो बे आत्माफोरनि थाखाय नोंनियाव बिदों Bless them. बिसोरखौ आफा नोङो बोर हो Give them your wisdom and knowledge नोंनि गियानखौ बिसोरनो हो so that they can reach out to the college, जाहाथे बिसोर कलेजफ्राव so that they can reach out to their schools, बिसोरनि स्कुलफ्राव नोंखौ लानानै थांनो so हायो that they can reach out to their workplace. बिसोरनि मावनाय दांनाय जायगाफ्राव जाहाथे बिसोर नोंनि मुंखौ लानानै थांनो हायो Give them the light. बिसोरनो स्रांखौ हो Bless them, Lord. बोर हो आफा We thank you for everything. जोङो नोंखौ अराय समनि थाखाय In हामबाय Jesus' holy precious name we pray. जिसु ख्रिस्ट'नि मुङाव जोङो बियो Amen. आमेन Thank you. हामबायसै Amen. अननानै बेयावनो थाबाय थागोन नोंसिनि थाखाय स्पेसियेल आर'ज दङ अननानै आङो बे समाव खावलायबाय जोंनि मानगोनां रेभारेन्ड गलेन नार्जारिखौ बेयाव फैनानै बे जोंनि फिसाफोरनि थाखाय आर'ज खालामनानै होगोन